फरायनाय समाव फरायनाय फरायनो फैदोंना बावहाय दुस्तामि खालामनो फैदों सार आं जेबो खालामाखैथ' आं मा नुखो आं नङा सार आं जेबो खालामाखै अके सिट डाउन फरायनाय समाव फरायनाय आं दिनै नोंसोरनो साबजेक्टनि बादै माखासे आंनि साजेसनसो होनो सानबाय आं होनो मानो होनब्ला साफ्रामबो फरायसाफोर गैयैखाय आं दिनै नोंसोरनो माखासे बिथोनसो होलांनो सानबाय नोंसोरो दानि बे बादायलायनाय जुगाव गाव गावनि समखौ ओरैनो हगारालासिनो दिनैनिफ्राय जाहाथे थि समावनो फरायो आरो थि समावनो क्लासाव फैयो बेनि थाखायनो आं नोंसोरखौ साफ्रोमखौबो खावलायबाय जोङो गासिबो सुबुंजों सुबुं अनलायब्लासो जोङो गाव गावनि सोदोमस्रिखौ लाखिनो हागोन आरो फरायनायाव जों मोजां मोनसे बारहावा सोमजिहोनो हागोन बेनि थाखायनो आं नोंसोरखौ खावलायदों नोंसोरो अरायबो मोनफ्रोमबो साबजेक्टखौनो गोसो होनानै फरायलांबाय था गोसो होनानै फरायाब्ला गासिबावबो उन जालांजोबगोन जोङो दा नोंसोरखौ आं मोजां जाजानो लुबैनाय हिसाबै नोंसोर साफ्रोमबो आंनि फरायसा हिसाबै गाबोननिफ्राय मोजाङै फरायगोन होननानै आं मिजिंथिबाय दिनै आं क्लासखौ लाला एसेयावनो नोंसोरखौ सुटि होनाय जाबाय नों बेखौ गोसोथोयोना सोरखौ दाख्लै जोंनाव आलासि फैनाया दाख्लैनि फैनाय आलासि सोर आलासि बे दाख्लै फैनाया बे नोंजों माइ हाफायनाया अह बेलाय गावसो आंजों हाफाहैदोंमोन आं मिन्थिगौ रबिरामा खोन्थाजोब्बाय आंनो नों बेखौ गोसोथोयो रबिरामा नोंनो मा होननानै खोन्थाया रबिरामा आं मानो खोन्थाबावनो आं सेस मिन्थिजोब्बाय नङालै बियो थगायदोंसोलै नों थगायाखैब्ला नैबे खम दे नाना एम्बु नों थगायदों आं नंगौखौनो बुंदोंलै आं थगायाखै नों थगायाखैबा नों मेगन मेसेबलाय जाम्बिया आदा माइ हाबाथाय आंखौ क'क्राझार सहराव दोनलांनांगोन दे आं देलायग्रा एसे लायनोमोन फुङाव थांनानै मोनाबिलियाव सफैनाय बायदि सोरबाफोर माबा बुंबालाय बुंग्रायालाय बुंबाय थागोन ओरैनोब्ला
गामिनि मानसिफ्रा जोंखौ गल' गला नायो। नायनायालाय माथो जाखो नोंखौ मोजां नुबाय नालाय नायबाय आरो। आं खिन्थु नोंसोर सानैखौ एसे एसे मिथिहांगासिनो दंलै। ओइ गथ' नोंलाय मा मिथिगौसै? नोंसोर सानैजों खैरोम दैरोम दैरोम मोनहांबायलै। ओइ जाम्बा नों सिरिथा। थौ माइ जाफैदिनि थौदो थौ। ओइ रबिन मा आदा? थां नों मोसौखौ लायखादो। जागोन दे आदा। गोगोम आदा नोंखौ जेसेबां नायो एसेबांसो साबसिनसो नुयो। सोमलालाखौनो नङा माथो आंखौलाय माथो मानसिफ्रालाय थिं थिंसो बुङोलाय। आदा नोंसोर मा बुङो आंखौ? आं जाबाय सासे नेहात निखावरि, बिमा बिफा गैजायै, न' बां थं गैजायै। फारसेथिं नों जाबाय सासे माहाजोननि फिसाजो, नोंखौ आं मा बुंनो? फैदो फैदो। बेरा हाबाय हाबाय थौ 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 आवगाय आवगाय। माथो बाथ्रा जाखोब्रा बोलो हो थौ थौ।
खाफालाव गैया आंहा आंगोनि होनजानाय मोनसे रावबो गैया आंहा बे मुलुगाव आं गोसो गैया खालामनो नोंखौ आनि थानि खाफालाव गैया आंहा आंगोनि होनजानाय मोनसे रावबो गैया आंहा बे मुलुगाव आं गोसो गैया खालामनो नोंखौ आनि थानि खना खना गाबखोमागोन नों गैयाबोला लासै लासै आनज्रायलांगोन बे मुलुगाव नै अनजालु खोनासं नों अराय बे मुलुगा समायना दुखुथियाजों दागेले बे मुलुगा रंगिना दुखु जालाजों दाथाफा सहायनो हानाय नङा आंजोंनो लोगोआ बिब्दि दा बुं नों रजे गोरबोआव दुखु मोनो नों गैयाब्ला जेबो गैया नों नङाब्ला थांना थाया नों नङाब्ला थानो हाया बे मुलुगाव बे संसाराव दावहाथिलि संसाराव बारसोमफानो सानबायबोला फैदो नों सना लोगोआव दावहाथिलि संसाराव बारसोमफानो सानबायबोला फैदो नों आंजों लोगोआव खना खना गाबखोमागोन नों गैयाबोला लासै लासै आनज्रायलांगोन बे मुलुगाव नै अनजालु खोनासं नों अराय खना खना गाबखोमागोन नों गैयाबोला लासै लासै आनज्रायलांगोन बे मुलुगाव नै अनजालु खोनासं नों अराय एबारावहाय ओरैबायदि सिस्टेम जाबाय नोंथां इउनिभार्सिटिनिफ्राय जोंनाव गोदान सिलेबास हरबाय बे बाराव गथ'फ्रा जेरैबाबो एटेन्डेन्सआ मास्ट जानांगोन आरो बे इन्टारनेल एसेसमेन्टफोरखौ मोजां लिरनांगोन बेनिफ्रायनो जोंनि कलेजनिफ्रायनो गासिबो 10% मार्कसआ हजों इउनिभार्सिटियाव सहैगोन दानिया गथ'फ्रा गासिबो रेगुलार जायाबानो जेबो उफाय गैला नंगौलै नोंथां दानि बारहावाखौ नायब्लानो जों मिथिनो मोनखायो साबसे गथ'आ क्लास खालामो दा बे इउनिभार्सिटिनि खालामनाय रुल्स एन्ड रेगुलेशना जोबोद बाख्नायथाव दा साबसे गथ'आ इउनिभार्सिटियाव थाङो बेनि थाखायनो इउनिभार्सिटिनि जे रुल एन्ड रेगुलेशन आं बेखौ जोबोद मोजां मोनो आरोबाव ओरैबायदि जाबाय नोंथां बेवहाय मोनसे कलेजखौ डेभेलप खालामनांगौ सासे प्रिन्सिपालहाल' दायित्व गैया जों गासिबो टिचारफ्राबो दायित्व थानांगोन आरो लोगोसे स्टुडेन्ट इउनियनाबो जोंखौ कअपारेसन खालामनांगोन नङाबा जोङो मोनसे कलेजखौ बोरै डेभेलप खालामनो हानो जोंहा गासिबहाबो टिचार प्रिन्सिपाल आरो स्टुडेन्ट बावहाय बिबान दं मोनसे कलेजआ डेभेलप जानांगौबा प्रिन्सिपाल गासिबो प्रफेसारफोर आरो स्टुडेन्ट इउनियनाबो बाहाय कअपारेट खालामनांगोन
अब्लासो बे कलेजखौ जों डेभेलप खालामनो हागोन। नंगौलै नोंथां नंगौ। सारा गैया नामा? अ सार। अ जिमि फैलै ओरै फै। अ माथो साराबो औ दंफैयो। आंबो दंफैयो। अ जिमि फै फै ओरैजाय फै। माबालै सार? आदसा नोंथां ओरैबायदि जाबाय आंहा मोनसे बेस्थ' खामानि दंमोन। जिमिजों नोंजों रायलायदो नामा आं थांनोसै। आच्छा आच्छा सार जागोन थां। जिमि थादो दे। जागोन दे सार। माबालै सार, जों आवगायनि स्टुडेन्टसफ्रा ज' खौसेयै गामि गामि हाबनानै फरायसालि गायसननायनि थांखि लादोंमोन सार। रायजो राजा आरो गामिनि मददजों। बेवहाय नोंथांखौ गाहाय आलासि महरै सायख'नाय जादोंमोन। दाख्लै थांनाय मेलाव सावरायनाय बायदि बे हाबाफारिया जोबोद बाख्नायथाव जादों आरो आंबो निजेनो मेगनजों नुबाय। गामि गामि मोनसेबो फरायसालियानो गैया। दा नोंसोरो बे हाबाफारिखौ आखायाव लादोंब्ला बे हाबाफारिया जोबोद बाख्नायथाव जिमि। थेंक इउ सार। अक्ट'आ माब्ला? सार डिसेम्बर दाननि 21, 29 आरो 31 अक्ट'आव जों लानाय जादोंमोन सारनिखौ आरो नोंथांनि गामिया औवाबारि, खार्तिगासा आरो मावरियागाव। अह सार लाइजामा नैबेनोमोन सार। अ जागोन दे जागोन आं नुजाहैथारगोन। सारा दङ नामा? अ ओरै फै जिरायफै। ए माथो जेमिबो दंलाय? औ बिब्दिबा सार नोंसोर रायलायदो, आं थांसै। जागोन दे जिमि। दे सार। दे मा खौरांमोन बुंनायसाय। सार आं जेमिनि एखे क्लासनिमोन। जिमिया BA पास जानानै थांबाय। आंहा एमाइलनि थाखाय फेल जानानै थालांबाय। बेखायनो आं नोंनियाव टिउसन लानो फैदोंमोन सार। एमाइलखौनो? फारसेथिं दहायनो आंखौ जिमिया गुबुन गुबुन गामि गेजेर गेजेर स्कुल गायसननो लेंफैखाबाय आरो नोंसोरथ' न'आवनो फरायखाया। टिउसन लानानै मा आसा? नोंसोर न'आव फरायब्लासो मोजां रोखोम पास जानो हागोन। आंहा टिउसन लानायनि सम गैया दा। अन्नानै सार प्लिज, आं BA खौ पास खालामनो नाजागौमोन सार। आंहा टिउसन लानायनि सम गैया दा। बिदिब्ला सार आं थांदिनि। माबायदि गथ'फोर बिसोरलाय? न'आवथ' फरायखाया आंनावसो टिउसन नागिरनो फैदों आरो बिबो एमाइलखौसो।
बे सियाला मासेबो दाउखौ दोनथारनाय नंलालै मोनजादावनायखाय आयै माथो गग्राखौबो फाङाखै बिसोरलाय आंहा दाउ फिसिनायनि जेबो मुलाम्फा जानाय नंलालै आयै दाउ गग्रानि दरजाखौ मानो फांनो बावनांगौ जाम्बा जाम्बिफ्रालाय नै माथो जाम्बा जाम्बिफ्रा बे दरजाखौनो फांनो बावो मा जाबावनांगौ बिसोरजोंलाय थोस बबाव थांखो बेलाय सियाला साला बबेथिं ओंखारलांखो बेलाय सियालाय लान्जाय खर'खौ उख्रुबलाजोबनानै जाथारनो आं बेखौ मोनब्ला सियालथारजों बेसे दाउ मुंख्लं जाबावनांगौ सेना नों बैयाव थां बे फाग्लाया गग्रा सिङावनो दं माबार खेवनानै लाबो माबार खेवनानै लाबो बावनो दं नामा बेलाय बावनो दं मावथ' फैदो मार फैदो मादै रावबो गैया नामा रा जारावबो गैया नामा जाराव जिरायग्रा लाबो हारसिं फैदों नै बिमा मा नांगौ मानो खेल लाफायाखै नोंलाय माथो जाखो मैया दिनै थिनाय जौखौ दोनदों दा मैया मोनाबिलियाव फैनो होननायालाय मानोथो फैयाखै नों जेबो सिन्था खालामनाङा जोंनो नै बाहायल' जायगा बानायनानै दोन न' फैसाया बसआबो माथो जिरायगासिनो दं नै बस दाउआथ' माथाम मोनबोबायलै बस खिन्थु गालायासो खारनो रोङैनि हमजानसैमोन मा बुंदों नों मेरगा माबालै बस मानसिया फिसा नालाय गालाखौ गग्रा सिङाव हाबहोनाय जादों आरो आं हमग्रा जादों माहाजोना सिखारनायखाय खारग'नाय जादों जों बे सामाय न' दाउ बोरमाखौनो हमनो रोङाबा आरो मा रां लुट खालामनोसैलाय बुरबकफोर जोंनो नांगौ खालि रां मोनथिबाय फै हाबबोदो जारौ बे जिरायग्रा लाबबाव माने दाबो हैदो थां माबार हैदो जिराय बाव जिरायदोलै जारौ सलायदोंबा लाबो
बे दाउआ सावै न' माथामफ्राय सावै माबा सावना लाबो no jua दे दुदु नै गालायाबो सफैबाय माथो दासो ए नंमारगौ माथो गालायाबो गाला दुनियानि लरग' गाला जेरै नाम एरै हाबफै नङालै गोरा एरसोनानैसो ओंखारबोनांगौ दाउजों सिरि थायामोनब्लाथ' हमजाखागौमोन आं खोनासं बयबो बे खामानि सासे हमजाबानो जों बयबो हमजाफागोन बेनिखायनो रावबो हमजादावनो नाङा मोनथिबाय मा जायो जाथों खानायजों बां नायनो मोजां दारमासिनि नायनो मोजां आइदै फाग्लाया खाना सेन्दा मेगनबो गैया फाग्लाया फाग्लिया मेगन गैया नोंहा फाग्लि मेगन गैया दारमासिनि आखौ आइदै आथिं गाहेले लांबाय आंहा आइदै फाग्लाया मुंलाला माराम सिनाया नंदों बियो लाजि गैया राव माहाजोनजोंबो लाजाग्राङा खिथौ फाग्लि खिथौ नोंखौलाय सिनाया आं नोंखौ सिनाया माहाजोनाव प्रग्राम लायलाय खारग्रा हार सावबा नागिरग्रा खिथौ खानाय खिथौ ओइ थाथिखै ओइ मोरोन लाजिनो रोङा नोङो मोरोन समायना आंनि अनजालुनि महरा नायबाय थाथावथाव माबाफोरसो जादों नामा